सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअ आं आधार कार्डखौ माबोरै आपडेट खालामो आरो सोरबादिया आपडेट खालामनांगौ आरो सोरबादिया आपडेट खालामनाङा बेनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेनसै। आं नैबाव सार्च खालामसै UIDAI ओंखारखाबाय uidai.gov.in आं बिनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै होगोन। फार्स्ट टाइम पेजाव फैबा बे वेबसाइटआव फैबा बेबायदि श' जायो ओमफ्राय लेंगुवेज सेलेक्ट खालामनो होदों। नोंथाङा माखौ मोजां मोनो लेंगुवेज सेलेक्ट खालामदो। आं इंलिसखौनो सेलेक्ट खालामनोसै। ओमफ्राय नैबाव एड फैदों बेखौ क्ल'ज खालामनानै लादो। ओमफ्राय ओरै गाहायजों फैनानै नैबे आधार आपडेटआव होदो। ओमफ्राय बिनि उनाव नैबे डकुमेन्ट्स आपडेटआव होनानै हो। होमबा नै मेन पेजआ गेवबाय। ओमफ्राय नैबाव दङ नै माने बेखौ आपडेट खालामनाय डेटआ मैयानो जोब्बायमोन। ओमफ्राय मैया जोबनानै बारायफिनबावबाय। नै दा 14 जुनसिम जाबाय। 14 जुन 2024 सिम बारना होबाय। बिनि गेजेरावनो जाय बिथांमोना बानायगोन फ्रि अफ कस्ट आरो बिनि उनाव फिस लानो हागौ। बिनिखायनो जाय बिथांमोना बानायनांगौ बिथांमोना थाब बानायनानै लाखा। जाय बिथांमोना सिगां डकुमेन्ट्सखौ मोजां होनाय जायाखैमोन बा माबा माबि डकुमेन्ट्स होनानै बानायदोंमोन बा फुराना डकुमेन्ट्समोन बिथांमोना आपडेट खालामनांगोन। 10 बोसोरनि बारा जाबा एबा जाय बिथांमोना सिगां बेदेशाव थांनाय समाव नांगौ जानायाव बानायदोंमोन डकुमेन्ट्सआ मोजाङै होनाय जायाखै बा सिगांनि फुराना डकुमेन्ट्स बिथांमोना आपडेट खालामनांगौ। जाय सोरनिया आपडेट खालामनांगौ बेखौबो देखायखायो बाव आं दा खोन्थालांगोन र' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आं नैबाव आधार आपडेटआव होना होनसै। बावबो देखायखाबाय नै आपल'ड डकुमेन्ट्स इन सापर्ट अफ मोननै डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ आइडेन्टिटि प्रुफ आरो एड्रेस प्रुफ। ओमफ्राय बेयाव लेखा होदों नै 14 जुन 2024 सिम। ओमफ्राय क्लिक टु साबमिटआव होनसै। ओमफ्राय नैबाव आधार नाम्बार होनसै। ओमफ्राय गाहायाव खेबसा फिलआप खालामसै। आं थाब फिलआप खालामसै। आं फिलआप खालामबाय नै आधार नाम्बार आरो खेबसाखौ फिलआप खालामबाय। बिनि उनावहाय लगइन उइथ OTP होनसै। आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP फैबाय नै। आं बेखौ कपि खालामना लानोसै OTP-खौ। ओमफ्राय नैबाव फिलआप खालामसै। पेस्ट खालामसै आङो। ओमफ्राय बिनि उनावहाय लगइनआव होनसै। होमबा लगइन जासिगोन। लगइन जाबाय। पेजआ लडिं जादों। नैबो ओंखारबाय। डकुमेन्ट्सनि साइजआ 2 MB नि गेजेराव जानांगौनो बिनि बारा जानो मोना। ओमफ्राय मा फाइलआ जागोन नै JPEG ओमफ्राय PNG आबो जागोन दे PDF आबो जागोन। आं PDF बानायदों PDF जों स्रा स्रा जायो। बे JPEG फोरा माबा जायो कनभार्ट जानानै एसे क्वालिटिया ल' जायो। नैबे PNG आ थिगानो जायो। आं PDF बानायखानायखाय दंखायोखाय PDF खौ होनोसै नङाबा बेखौनो होगौमोन आं JPEG खौनो। ओमफ्राय नै बेना आइडेन्टिटि प्रुफ बाव होनोसै। ओमफ्राय बाव पेन कार्डखौ होगोन आं। मा डकुमेन्ट्स जायो नैबाव नायना लादोंनो
आं पेन कार्डखौ होगोन ओके ओमफ्राय दाना नैबाव होदो भिउ डिटेल्स नैबाव आपल'ड खालामदो कन्टिनिउ टु आपल'ड होमबा नोंनि फाइलाव थांसै फाइलनिफ्राय सेलेक्ट खालामदो बहा दोन्दोंमोन नोंथाङा पेन कार्डआ आपल'ड जाबाय नै ओमफ्राय दाना नैबाव एड्रेस प्रुफखौ आपल'ड खालामनोसै दहायना आइडेन्टिटि प्रुफमोन नैबाव भटार कार्डखौ खालामनोसै आं बेखौबो भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट्सआव होनोसै कन्टिनिउ टु आपल'ड आं आपल'ड खालामबाय सरि आं मोनसे खोथाखौ बुंनो बावबाय आंनिया डकुमेन्ट्सखौ बियाखैमोन डकुमेन्ट्स आपल'ड खालामथारनांगौबा मोनसे रेड कालारनि माबाजों बिखायो बाव मोनसे मेसेज थाखायो बाव फैबानो देखायखायो नोंथांनिया आपल'ड खालामनांगौ होननानै लिरनानै होखायो आंना खालामनाङामोन अब्लाबो खालामबाय आङो सिगां आधार कार्ड बानायनायाव बे डकुमेन्ट्स मोननैखौबो होखादोंमोन अब्लाबो खालामबाय आङो नोंथांमोननो देखायनो थाखाय ओमफ्राय नैबाव होनोसै थिग दा बिनि उनावहाय नेक्स्टआव होनोसै ओमफ्राय कनफार्म खालामनो थिनदों अके होदो नै साक्सेसफुल जाबाय साक्सेस नै माने दा फ्रिखायनो जेबो फैसा लायाखै नङाबा फैसा लागौमोन नै एमाउन्ट थाखा देखायखादों डाउनलड एक्न'लेजमेन्टआव सेरनानै आं एक्न'लेजमेन्टखौ डाउनलड खालामना लानोसै नै डाउनलड जाबायबो पिडिएफनि नैबेनो नै बे साक्सेसफुल जानायनि आं न'आव थांनानै सेभ खालामना लाहरसै सरि सेभ जाखाबाय बेक फैफिनसै साक्सेसफुल जाबाय नै आरो जाय बिथांमोना डकुमेन्ट्स आपडेट खालामनांगौ बिथांमोना आपडेट खालामाबा नोंथांनि आधार कार्डआ जेबो खामानियावनो सोलिनाय नङा होननानै बुंदों बेनिखायनो जायना आपडेट खालामनांगौ बा गोबाव जाबाय आधार कार्ड बानायखांनानै बिथांमोना आपडेट खालामनानै लाबानो जाबाय दिनैनि भिडिअ एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों थेंक इउ